थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा रायजो राजाखौ जेबादि थगायलांदों थगायै सरखार खुंदों नाथाय बिनि प्रमाणखौथ' गावसोर मोनबायना बिराद जौगाबाय जेराव हाग्रामा 17 बोसोराव खामानि मावनाङाखै जों नैबे बोसोरनै बोसोरथामावनो 2 गुन 3 गुन खामानि मावबाय होननानै बिराद फोसाव लायाखै होनबा दिनै बिनि प्रमाणखौ नुबाय मोनसेबो जायगायाव बिथांमोना जेबो लामा दोंसे मावलांनो हायाखै इभेन रिफारिं लामाखौनो बिथांमोना मावलांनो हायाखै इउपिपिएल सरकारा गावसिनि सरकार थासेयावबो सरकार खुंनो हायाखै देरहानो हायाखै बिथांमोना बेनोना प्रमान रायजोयै राजा जाय खामानि मोजां मावगोन पार्टिया बियो देरहाबाय थागोन आरो बेखौ रायजो राजाफ्रा अनसायबाय थागोन बे लामाया गोग्लैसोनानै दंमोन खुब दरखार लामा बियो रायजोआ माने गामिया गिदिरथार दिनै जों बिपिएफनि सरकार फैनाय लोगो लोगो जितु बेखौ जों नायसनदों आरो बेल' नङा गोबां लामा दङ बेखौ नैबे बाजेटनि उनाव अलमस्ट माने माबाया एस्टिमेटआ जाजोबखाबाय बेखौ मावनो थाखाय आखायाव लादों आरो रिपेयारिं आरो जायफोर दालाङा दंफां दालां दंमोन बेफोर गासिबो आरसिसि जाजोबगोन दा दिनै जोंहा बाजेटआ फैयै माबायाव जुलाइनि आसामाव दिनैनिफ्राय सुरु जोंना हयथ' 27-28आव जाहैगोन बिटिसिआव बाजेटआव जोङो जाखांनायनि उनाव बै माखासे खामानिफ्रा जाजोबगोन नाथाय जों जेखौ दरखार बेखौ समस्थिनि मालिक हिसाबै एमसिएलए हक इएम हक बा एमएलए हक बिथांमोनहा दिनै गामिनि जिथु रायजो राजाफोरनि अनुरद बेखौ गनायनानै ग'हेडआव बेखौ लाबोग्रोनाय जादों दा खामानि मावनो थाखाय दिनै जों बेखौ बेखेवफैबाय नैबे बसगाव टु सुरिभारा थांनाय 2.5 किल'मिटार बे लामाखौ अन्थाइ खाम्फाखौ आं बेखेवफैबाय आरो गोजोननाय जासिदों जाहाथे जोंनि सरकाराव बेबादि आरो लामाफ्रा गोलैसोनानै थानाय नंला रायजो राजाफ्रा धैर्य था नैबे सेप्तेम्बरनि गेजेराव बहुद खामानि जागोन जों अलरेडि जोंना माखासे जायफोर कन्ट्रेक्टर बा खामानि होसोग्रा बिथांमोना एस्टिमेट खालामना दोनखाजोब्बाय आं बेखिनिखौनो फोसावबाय गोजोन्थों सार जों नुनो मोन्दों थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि सरकारा बेफोरबायदि लामाफ्रा मावफुंजोबखौ मा बुंनो थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा रायजो राजाखौ जेबादि थगायलांदों थगायै सरखार खुंदों नाथाय बिनि प्रमाणखौथ' गावसोर मोनबायना बिराद जौगाबाय जेराव हाग्रामा 17 बोसोराव खामानि मावनाङाखै जों नैबे बोसोरनै बोसोरथामावनो 2 गुन 3 गुन खामानि मावबाय होननानै बिराद फोसाव लायाखै होनबा दिनै बिनि प्रमाणखौ नुबाय मोनसेबो जायगायाव बिथांमोना जेबो लामा दोंसे मावलांनो हायाखै इभेन रिफारिं लामाखौनो बिथांमोना मावलांनो हायाखै बेथ' प्रमाणखाना रोखा आरो बिनि जुनैनो दिनै बिथांमोनहा इउपिपिएल सरकारा गावसिनि सरकार थासेयावबो सरकार खुंनो हायाखै देरहानो हायाखै बिथांमोना बेनोना प्रमान रायजोयै राजा जाय खामानि मोजां मावगोन पार्टिया बियो देरहाबाय थागोन आरो बेखौ रायजो राजाफ्रा अनसायबाय थागोन